एम जे उदु चेनेल नोंथांखौ बरायबाय आं दिनै नोंथांनो खिन्थागोन ड्राम्स क्लासनि बागै लोगोफोर दाद्राखौ ड्राम्सआव माबायदि दामगोन दाद्राखौ नोंथांमोननो आं दिनै फारि फारि खिन्थागोन दाद्रा बेटिंखौ माबायदि ड्राम्सआव दामगोन नोंथांमोननो आं बेखौनो फारि फारि खिन्थागोन लोगोफोर लिरनानै फारि फारि खिन्थागोन अब्ला नोंथांमोनहा मोजां मोजां नायलांदो लोगोसेनो दाद्रानि सेकेन्ड स्टेप मोननैबो रोंगोन दाद्राजों दाद्रानि सेकेन्ड स्टेप बेखौ माबायदि दामगोन नोंथांमोननो फारि फारि फोरोंगोन अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा नायदो लोगोसेनो जायफ्रानोखि आंनि चेनेल गोदान एबा आंनि भिडिअखौ दिनै नायदों अब्ला नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बादों जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपलोड खालामनाय नोंथांनाव मेसेज होयो अब्ला फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर अब्ला नायदो नोंथांमोनहा नैबे दाद्रा नोंथांमोनहा आं दिनै फोरोंगोन दाद्राखौ नैबे ड्राम्सआव माबायदि दामो नोंथांमोनहा आं दिनै फारि फारि खिन्थागोन लोगोफोर आं लिरना लाबाय गिबियावनो दं नै हाइ हेड ड्राम्स किक ड्राम मोनथाम जागोन नैबे नै हाइ हेडआ मोनथाम 6 काउन्ट मोनथाम नै लोगोफोर नाय गिबियावनो दङ बे मोनथाम नैबे नै हाइ हेडआ मोनथाम ओरै जागोन बिदि मोनथाम जागोन नै लोगोफोर बेफोरबायदि नै हाइ हेडआ मोनथाम दङ बिनि उनाव किक मोनसे नै नाय हाइ हेड मोनथाम किक मोनसे बिनि उनाव दङ ड्राम्स हाइ हेड मोनथाम ड्राम्स बेफोरबायदि जागोन आरो ना बेफोरबायदि जागोन लोगोफोरनि नाय गिबियावनो दङ हाइ हेड मोनथामजों लोगोसेयैनो दं किक अब्ला ओरैबायदि जागोन नै नाय लोगोफोर नोंथांमोना नैदि जागोन टुक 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 बेफोरबायदि जागोन बिनि उनाव फैगोन नैबेयाव फैगोन ड्राम्सआवबो मोनथाम जागोन नै बेफोरबायदि एखे जागोन लोगोफोर बेफोरबायदि जागोन अब्ला नोंथांमोना नै फारि फारि नायलांदो नै बिदियानो मोनथाम हाइटआ मोनथाम बिनि उनाव दं किक गिबियावनो दङ बे 1 नाम्बार 2 3 बेफोरबायदिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ नैबे बहियाव नायनानै अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं दा फारि फारि दामना खिन्थासिगोन अब्ला नोंथांमोना नायदो नै गिबियावनो दङ हाइ हेड मोनथामजों किक जमा नै 1 2 3 बे थांबाय बिनि उनाव फैगोन सेकेन्डआव आं नाम्बार होआसै 1 2 3 4 5 6 जागोन बेयाव आं नाम्बारखौ लायासै गिबियावनो दं नै 1 2 3 बिनि उनाव दङ 2 नाम्बाराव नै ड्राम्सजों हाइ हेड मोनथाम बेयावबो बिदिनो जागोन ओमफ्राय आरो नेक्स्ट फैफिनलाय बे आरो बेनो बे मोननायानो ना लोगोफोर बेखौनो दामबाय थाबाबो ओरै खोनासिगोन आरो बेखौनो दाद्रा लोगोफोर दाद्रा बियो दाद्राखौ नोंथांमोना आं दिनै खिन्थाबाय नैबे ड्राम्सआव माबायदि दाद्रा दामगोन नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर बेनो जेबो गिदिर खोथा नङा नै लोगोफोर हाइ हेड मोनथाम खनसे बुजायबाव नोंथांमोना जाहाथे खनसेयावनो रोंखायो लासैनो हाइ हेडआ मोनथाम किक मोनसे हाइ हेडआ मोनथाम लोगोफोर गासैयाव मोनथाम ओरै 1 2 3 1 2 3 बेफोरबायदि जागोन लोगोफोर ओमफ्राय नै किकजों आरो ड्राम्सजों लगायना होदेरबानो जाबाय नै 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 बेफोरबायदि जागोन ना लोगोफोर अब्ला दा दाद्राया जोब्बाय नोंथांमोना खनसे दामना खिन्थाबावनो नै बेनो लोगोफोर बेखौनो दाद्रा बुङो आं गोसा दामनाय लायासै दावराव जाजानो गिनानै लोगोफोर अब्ला नायदो नोंथांमोना आं बेखौनो खिन्थाबाय बे दाद्राखौ माबायदि नोंथांमोना आं ड्राम्सआव खिन्थाबाय दिनै अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलां लोगोफोर नोंथांमोना गोसा लासै दामना एखे लिमिटावनो ना लोगोफोर गोसा लासै बेफोरबायदि नङा एखे लिमिटाव नों गोसा दामदोंबा गोसा लिमिटावनो दाम लासै दामदोंबा लासै लिमिटावनो दाम लोगोफोर नोंथांमोना फार्स्ट सोलोंजेननायाव लासै दामबानो जाबाय लासै दामबासो थालखौ हमनो हायो बेफोरबायदि दामबानो जाबाय होमबा नोंथांमोना थालखौ खनसेयावनो हमनो हागोन गोसा दामबा नोंथांमोना थालखौ हमनो हानाय नङा बेफोरबायदि दामबा नोंथांमोना थालखौ हमनो हानाय नङा अब्ला दा लोगोफोर बे जोब्बाय दाद्राना एबारनिखौ फैगोन बेनो दाद्रानि सेकेन्ड स्टेप लोगोफोर नैफोरबायदि जागोन नै आं बेखौबो लिरना लाखादों नैबे दाद्रानि सेकेन्ड स्टेप लोगोफोर अब्ला बेखौ माबायदि दामगोन नोंथांमोना फारि फारि नायलांदो नै लोगोफोर आं दा लिरनायखौ खिथाग्रोनो बेबो 3 काउन्टआनो हाइ हेडआ खनथाम नाथाय बेयाव गुबुन अब्ला नै लोगोफोर नाय गिबियावनो दङ हाइ हेड मोनथाम ओमफ्राय किक बिनि उनाव मा दंबावो नैयाव सेकेन्ड नाम्बाराव 1 2 3 नैबे 2आवथ' गैया नालाय जेबो अब्ला नों बेखौनो जमा दामखानांगोन आरो ना लोगोफोर नैबे गिबियावनो नैबे जमा जाहैखासिगोन नैयाव जेबो गैया नालाय नैबे 2 नाम्बाराव जेबो गैया नालाय बेनिखायनो नैखौनो हाइ हेडखौनो गासै 6 बार जागोन आरो अब्ला नायदो नोंथांमोना लोगोफोर माबायदि दामगोन 1 2 3 बिनि उनाव दङ 3 खौथ' लगायना होनांसिगोन नालाय बेयावनो 4 5 6 1 2 3 4 5 6 नैखौबो दानखाबाय आं लोगोफोर नैबेसिम
नैबेसिम दानख'बाय नैबेसिम मानो होनबा जमासो जाखागोन नालाय बिदि आं 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 बेफोरबायदि जागोन अब्ला आं दा गासिखौबो दामजोबसिगोन नै लोगोफोर नाय 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 बेफोरबायदि लोगोफोर नाय दहायना 1 2 3 लगे लगे ओमफ्राय नैयाव सोलायदोंमोन 1 2 3 1 2 3 1 2 3 बिदिमोन नाथाय दाना 6 बार गासैबो 6 बार नैखौ सोलायना बानो जागोन लोगोफोर नाय 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 बेखौ माबायदि दामबा नै बेफोरबायदि खोनासिगोन बेखौ मोजां दामबा लासै दामनायखाय बिदि खोनादों लोगोफोर गोसा दामबा माबायदि खोनायो नोंथांमोना नायदो गोसाथारबो जायाखै बियो लोगोफोर मिडियामनि बियो अब्ला नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर जेबो माबा नङा लोगोफोर नैबे दाद्रानिफ्रायनो सोलायनाय आरोना नैबे खनथाम नैबे दाद्रा नैबे फार्स्टनिया दाद्रामोन खनथामा ओमफ्राय नैबे दाद्रानि सेकेन्ड स्टेप अब्ला नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर नैबे एसे गिदिर भिडिअ बायदि लोगोफोर नोंथांमोना मोजां बेयावनो सोलायजोबनो हागोन लोगोफोर बे गासै 6 बार काउन्टआवनो नैयावबो सोलायजोबनो हागोन नोंथांमोना गोसोबायदि बेफोरबायदि सोलायजोबनो हागोन लोगोफोर नोंथांमोना गोसोबायदि दामनो हागोन नैजोंबो नोंथांमोना आं नेक्स्टआव खिन्थागोन लोगोफोर नैजों मादि सोलायो अब्ला लोगोफोर दिनै फैजेनसै नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर दाद्रा ओमफ्राय दाद्रानि सेकेन्ड स्टेप अब्ला लोगोफोर जायफोरानोखि आंनि चेनेलाव दिनैसिम गेजेरानो अब्ला आंनि भिडिअखौ दिनैसिम नायजायो अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना जाहाथे आं बेफोरबायदि गोदान भिडिअ आपल'ड खालामनो गोसो जानाय बायदि अब्ला लोगोफोर बाय दिनै फैजेनसै नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय बाय लोगोफोर दाद्रानि सेकेन्ड स्टेप अब्ला बाय लोगोफोर